बियो आंनि बुंनाय राव बाथ्रा नङा। दिनै भारतबर्षनि Controller and Auditor General of इण्डियानि रिपर्ट मथे जि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गोबां कारापसन जाबाय, बेखौ रोखा रोखायै बयबो रायजो राजाफ्रा नुदों। हाग्रामा महिलारिनि जिथुनाखि सिडि फान्ड होननानै बुङो, चिफ डिसक्रिसनारि फान्ड, बे चिफ डिसक्रिसनारि फान्डआवहाय 200 कौटिनिबो बांसिन कारापसन जादों। आरो लोगोसे बिटिसिनि गोबां डिपार्टमेन्ट, जेरैहाय पिडाब्लिउडि डिपार्टमेन्ट, जेरैहाय एग्रिकालसार डिपार्टमेन्ट, गोबां बायदि डिपार्टमेन्ट, 39 डिपार्टमेन्टस, 40 डिपार्टमेन्टस दङ। बे डिपार्टमेन्टफोरनि गासैखौ जेब्लानाखि केलेंकारिखौ तदन्त नायोब्ला मोनदों जे बेयाव 1000निख्रुइबो बांसिन, 1000 क्र'रनिबो बांसिन दिनै केलेंकारि जानानै थांबाय। गतिके दा बेफोरनिफ्राय बुंनो हायो जों दिनै जे बड'लेण्डनि बयनिख्रुइ देरसिन सिखावा हाग्रामा महिलारि। राजनितिनि मुङाव बिथाङा दिनै बयनिख्रुइ देरसिन सिखाव खामानिखौ मावबाय, रायजो राजाखौ थगायबाय। गतिके दिनै बेबायदि हाग्रामा महिलारिखौ जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्ट जिथुनाखि जानो थांगासिनो दङ, बे बिटिआर गभर्नमेन्टआव आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय भट होनांगौनि खुनु ओंथि गैया होननानै आं रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों। आं नैथियाव बुंनांगोन, दिनैहाय बिथाङा जि बिटिआर सुक्तिखौ अप'ज खालामनानै आरो लोगोसे थाबैनो इलेकसन जानांगौ नैबे बिटिआरनि हालामनि सिङाव, बेखौ डिमान्ड खालामनानै जि दा बावैसो बिथाङा जि मोनसे आन्दलन खालामबाय थादों, बे आन्दलना रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारलानायनि बादै जेबो नङा। बिथाङा बे आन्दलनफोरनि गेजेरजों रायजो राजाखौ थगाय थसि जेरैहाय देरहालांनो हायो, गावनि कारापसननि बाथ्राखौ हाद्रि सारला दोननानै जाहाथे जेन रायजोफ्रा मिथिया, बेखौ खालामनो थाखायसो बिथाङा दिनै बे आन्दलनफोरखौ खालामदों। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा रावबो जाम्बा नंलिया। बिथांमोननि गेजेरावनो गावजों गाव खोथा गोरोबलायै बाथ्राफोरखौबो बयबो बुजिजोबदोंसै। गतिके बिथांमोना जे थारैनो गावसिनि गेजेरावबो खौसेथि गैला आरो बिथांमोना जे फैगौ इलेकसनाव रावबो देरहाखाया, बे बाथ्राखौ मिथिजोबखाबाय रायजोफ्रा। ओंखायनो आं सानो, दिनै फैबाय थानाय बिटिआरनि जिथुनाखि इलेकसन, बे इलेकसनाव रायजो राजाफ्रा बेबायदि गिदिर गिदिर सिखावफोरखौ, रायजो राजाखौ थगायनाय सिखावफोरखौ जोंनि बे बिटिएडि ओनसोलनिफ्राय होखार हरनांगौ आरो मोनसे गोदान, मोनसे मोजां सरकार लाबोनांगौ होननानै आं बयखौबो खावलायनाय जाबाय।